ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা মানে এটা শব্দত ক'ব লাগে মই তেওঁক কম যে প্ৰফেশ্যনেল 2 নম্বৰ জুবিন গাৰ্গ নন প্ৰফেশ্যনেল চুলাই মদ খাবি নে সাজ পানী খাবি এই বুলি যদি কওঁ তেতিয়াহ'লে মই ক'ম যে সাজ পানীটোৱেই খাম হা গতিকে চুলাই মদ মই বিজেপিক চুলাই মদ বুলি ক'ম দুইটাই খোৱা অনুচিত কিন্তু আপোনালোকৰ বিধায়কবিলাকে মুখ্য কি কয় বিধানসভাত মাত নামাতে মই স্পষ্টকৈ কৈছোঁ মই যেতিয়া কৈছোঁ যে বিজেপিৰ বিৰুদ্ধে মাত নামাতে তেতিয়া আমাৰ লুৰিণ জ্যোতিয়ে কৈছে যে বিজেপি নহয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ বিৰুদ্ধে মাত নামাতে বুজিছে দাদা ক্লিয়াৰলি আমি ক্লিয়াৰলি চবেই কৈ দিছোঁ যে আপোনালোকৰ বিধায়কবিলাকে সঁচাকৈ বিজেপি চৰকাৰখনৰ বিৰুদ্ধে মাত নামাতে আৰু সেই কথাটো কোৱাৰ কাৰণে মোক বিধায়কবিলাকে বেয়া পাইছে মই পাব দিছোঁ মোক কি আহিব যাব मालाय रंजा फुदों बाजा फुदों जोंहा नायग्राया नायदों खुन्था गोबा गोबा सोरबा सियाराव जिरायनो मोननाया मोनदों सोरबा सियाराव जिरायनो मोनिया गसंबायनानै नायदों सोरबा हान्थु रुवायनायफोरा हान्थु हमै हमै नायदों गुबुनजों दाजाथों 36 बार जेलत গৈছো 36 বাৰৰ ভিতৰত 20 বাৰ কংগ্ৰেছে মোক জেলত দিছে 16 বাৰ মোক বিজেপিয়ে জেলত দিছে মই 36 বাৰ জেলত গৈছো 36 বাৰৰ ভিতৰত 20 বাৰ কংগ্ৰেছে মোক জেলত দিছে 16 বাৰ মোক বিজেপিয়ে জেলত দিছে গতিকে এনেকুৱা নহয় যে কংগ্ৰেছৰ ওচৰত আমি সামিল হৈ যাম এনেকুৱা নহয় যে কংগ্ৰেছৰ ওচৰত আমি আত্মসমৰ্পণ কৰিম এনেকুৱা নহয় যে কংগ্ৰেছৰ কথা মতে আমাৰ দল চলিব একদম স্পষ্ট কথা আমি আমাৰ কথা মতে চলিম আমি এটা আঞ্চলিক শক্তি আমি এটা জাতীয়তাবাদী শক্তি অখিল গগৈ নিৰ্বাচনলৈ 1.5 বছৰ বাকি থকা অৱস্থাত কংগ্ৰেছ বিজেপিয়ে তেওঁক কিমানবাৰ কাৰাগাৰলৈ প্ৰেৰণ কৰিলে তাৰ হিচাপ দি যেন এটা ইংগিত কংগ্ৰেছলৈ প্ৰেৰণ কৰিব খুজিছে সেইটো হল কাৰাগাৰলৈ যিমানবাৰ প্ৰেৰণ কৰিছে অন্তত সিমানখন আসন কংগ্ৰেছে এৰি দিব লাগিব ৰাইজৰ দলক অৰ্থাৎ 2026ত অতি কমেও 20খন আসন যে কংগ্ৰেছৰ পৰা ৰাইজৰ দলে বিচাৰিব তাৰ আগতীয়া আভাস দিলে অখিল গগৈয়ে সিক্ৰেট কথা এটা হলো আপুনি যেহেতু খোলা মেলা মানুহ মানে আপুনি এতিয়া এনেকুৱা এটা পজিশনত আছে ইচ্ছা কৰিলে খুব ধুনীয়া ড্ৰেছ পাতি মানে সুট বুট আমাৰ নিচিনাও পিন্ধিব পাৰে আপুনি শাৰ্টটো এক সাইজ ডাঙৰ পিন্ধে হাৱাই চেণ্ডেল পিন্ধে কলা পেন পিন্ধে মানে এই কথাটো কি ইয়াৰ লগত কিবা মানে এষ্ট্ৰলজিক্যাল কথা আছে কিবা সাইকোলজিক্যাল কথা আছে কি আছে আজি আকৰ্ষণ কৰিব বিচাৰে আকৰ্ষণ বস্তুটো কি অলপ মানে আজি কৈ দিয়ক আপুনি এটা কথা কওকচোন আকৰ্ষণটো আপোনালোকৰ নিচিনা ড্ৰেছ পিন্ধিলে হ'ব হয়নে নহয় কওক নাই নাই এজন বিধায়কে যথেষ্ট চৰ্চা হয় মই আপোনাৰ চেণ্ডেলটোক লৈ যথেষ্ট চৰ্চা এজন বিধায়কে হাৱাই চেণ্ডেলটো পিন্ধি আহিলে ডেফিনেটলি চৰ্চা মই আপোনালোকক কওঁ যে তাক লৈ আকৰ্ষণ বিকৰ্ষণৰ কাৰণে কোনো চেষ্টা নাই তাৰ মানে সদায় পিন্ধি আন্দোলন কৰাৰ সময়ত পিন্ধি মানে পিন্ধি আপোনাৰ মানে অভ্যাস এটা হৈ গ'ল সেই অভ্যাসত চলি আছো না কথাটো কেতিয়াবা ড্ৰেছ সম্পৰ্কে ভাবো না কেতিয়াবা ভাবো যে চেণ্ডেলৰ ঠাইত জোতা পিন্ধো জোতাৰ ঠাইত চেণ্ডেল পিন্ধো জোতা পিন্ধিছেনে কেতিয়াবা জোতা পিন্ধিছিলো একদম হায়াৰ সেকেন্ডাৰীত যেতিয়ালৈকে পঢ়ি আছিলো তাৰপিছত আৰু জোতা পিন্ধা তাৰপিছত জোতা পিন্ধা লাষ্ট মই জোতা পিন্ধিছিলো কোনোবা হায়াৰ সেকেন্ডাৰী সেই পাছ কৰাৰ পাছতে চাগে এনেকৈ সেই সময়তে জোতা পিন্ধিছিলো তাৰপিছত যেতিয়াবা কনচিয়াছলি আন্দোলনৰ কামত লাগিলো আন্দোলনৰ কামত লগাৰ পাছত আৰু জোতা চোতা এৰিলো চিম্পুলকে থাকো মানে পইচাই নাথাকে তেতিয়া পৰিস্থিতি তেনেকুৱা আছিল ন এতিয়াতো বহুত দৰমহা পাওঁ এতিয়াতো ইচ্ছা কৰিলে জোতা এযোৰ পিন্ধিব পাৰো ভাল জোতা এযোৰ পিন্ধিব পাৰো খোলাকে খুদিলে কাৰণে খুদি দিছো খোলাকে মানুহে জানিব বজাৰ যদি কাপোৰৰ বজাৰৰ কথা কয় তেতিয়াহ'লে মই কোনোদিন কাপোৰৰ বজাৰ নকৰো মোক শ্ৰীমতীয়ে যিটো কিনি আনি দিয়ে সেইটোৱে পিন্ধো আপুনি শ্ৰীমতীক আপুনি এটা কথা ক'ব এক সাইজ শাৰ্ট আপোনাৰ ডাঙৰ কিনি আছে 40 কিনি আছে 38 কিনিলে হ'ব আপোনাৰ ঠিক আছে মোৰ শ্ৰীমতী গীতাশ্ৰীয়ে মোৰ সকলো বস্তু আজিলৈকে কোনেও ক'ব নোৱাৰে যে মই কেতিয়াবা কোনোবা দিন ঘৰৰ কাৰণে বজাৰ কৰি আনিছো যিমান আজিলৈকে মানে আজিলৈকে যিটো ঘৰুৱা বজাৰৰ সমস্ত খৰচ তেওঁ নিজে বহন কৰে তেওঁ নিজৰ একাউণ্টৰ পৰা দিয়ে নিজে পইচা বজাৰ কৰে মোৰ কাপোৰ কানি যিমান খৰচ আছে সমস্ত খৰচৰ বহন তেওঁ কৰে গতিকে এইটোক লৈ মই কেতিয়াও মাথাও মৰা নাই কেতিয়াও ভবাও নাই মুখৰ আগত যিটো পাওঁ খালি MLA হোৱাৰ পাছত এটাই অভ্যাস চেঞ্জ কৰিছোঁ সেইটো হ'ল আগতে চাৰ্ট বা পেণ্টটো সদায় ইস্ত্ৰি নকৰাকৈ পিন্ধো যেনেকৈ আছে মই চুলি কেতিয়াও নফুনিয়াও আজিও নফুনিয়াও MLA হোৱাৰ পাছত মই চাৰ্ট আৰু পেণ্টটো কিন্তু ইস্ত্ৰি কৰোঁ ডিফারেন্স এটুই হইছে ঠিক আছে মই পুনৰ ৰাজনীতি गोबां मानसिफ्रा सोङो जे बिटिआर एग्रीमेंट जाबाय बिटिआर एग्रीमेंट जों बिटिसि एग्रीमेंट जों गोबां फाराग दं बिटिआरआ साबसिन बिटिसिआ एसे गाज्रिसिन
नाथाय आं नुनो मोनदों जे बिटिसिआ सुक्ति जानायनि 7 दाननि उनावनो मोनसे पार्लियामेन्टआव पास जानाय मोनसे काउन्सिल नाथाय बिटिआर सुक्तिया 4 बोसोर जालांबाय बे 4 बोसोर जानायनि उनाव दिनैसिमबो पार्लियामेन्टआव मोनसे पास जायाखै जि समाव बिटिसि सुक्ति जादोंमोन बे समाव जोंहा बिपिएफ हिसाबै एमपि गैयामोन नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा सानै हयै ओरैबायदि सुक्तिखौ खालामखादों बिथांनि खालामनाय जि बिटिसि सुक्तिखौ रावबो भारतनि मिनिस्टार भारतनि एमपिफोर राज्य सभानि एमपि लकसभानि एमपि स्टेट आसाम स्टेटनि जेसेबांखिनि केबिनेट मन्त्रि दङ जि सरकाराव थानाय जेसेबांखिनि स्टेक हल्डार्सफोर दङ रावबो डिनाय खालामनो हायाखै नाथाय बिथांमोना बुंनानै लायो बिटिसि सुक्तिया गाज्रि होननानै नाथाय बिटिसि सुक्तिया अजस्र मोजां सुक्ति जानायनि 7 दाननि उनावनो मोनसे पार्लियामेन्टआव पास जानाय मोनसे काउन्सिल आरो दा बिटिआरखौ बुंनो थाङोब्ला बिथांमोनाथ' सासे एमपि दङ राज्य सभायाव जेराव बिथाङा नैबे बिटिआर सुक्तिखौ आखरे आखर पालन खालामनायनि मोनसे भइसखौ बिथाङा दैखांनो हायो नाथाय जोङो ससियेल मिडियाफ्राव बिथांनि जे बिटिआर सुक्तिया इमप्लिमेन्ट जानांगौ बेनि सायाव जों जेबो बुंनायखौ नुनो मोनाखै सासे राज्य सभायाव एमपि दैथायहरनो हालायलायबाय जेब्ला बे गभर्नमेन्टआ नाथाय बै बिटिआर सुक्तिखौ पार्लियामेन्टआव पास खालामनायनि खोथाखौ मानो बुंनो हायासै फालाय दा बेयाव एसे डाउट दङ ना बिटिआर सुक्तिखौ मोनसे ब्लाइन्डलि सुक्ति खालामनाय नामा बे सुक्तिया दा दाख्लैसो 10टा कलेजखौ आं सिगाङावबो बुंखाबाय जे 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय होननानै डिक्लेयार होबाय बिथांमोना नाथाय जेबो आसाम स्टेटनिफ्राय लिरनानै हरबाय जे बे खुनु प्रकारै बियो प्रभिन्सियेलाइज जाया होननानै दा बिथांमोना मा अबस्थायाव दङ बेखौथ' आं बुंनो थांला जानांगौ गोसोआव जोबोद दुखु माने हांमाफ्रा थाबाय बिथांमोननियाव जे दा बैफोर बिटिआर सुक्तिनि जिमानखिनि जानांगौमोन आखरे आखर 10% आं जानाय नुवाखै इनि बर्मा बायदियाव इउएन ब्रह्म बिथांनि नामाव जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मोनसे गायसननायनि मोनसे एजेन्डा दंमोन सुक्तियाव लिरनाय दंमोन नाथाय बे जेबो माने मावफुंजायासै दिनैसिमबो मोनसे रिबन हानायनि मोनसे खुन्थिया गायसंनानै जेबो मावफारिया जों नुनो मोनासै नाथाय बिटिसि सुक्तियाव जोंना हाग्रामा महिलारि सारनि जे सुक्ति खालामनाय बिटिसि सुक्तियाव ओरैबायदि दंमोन जे सिआइटि गायसननांगौ बे सिआइटिआबो गायसनजाबाय भारतनिनो डिपुटि प्राइम मिनिस्टार एल.के. आडवाणी बिथाङा फैनानै बे खुन्थियाखौहाय गायसनलांबाय आरो दिनै गोबां फरायसाफ्रा बेनिफ्राय स्टाडि लागासिनो आं बेखौसो कुइसन खालामनो लुबैदों प्रमद बर' बिथां लुनाय माबा ओरैबायदि मोनसे इनस्टिट्युटनि आङो नाम मिन्थिनो लुगैदों जेराव जोंनि माखासे लाइमोनफ्रा फरायनो हायो देखायनो हागोन नामा दा बिथांमोना क्रेडिट लायो क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बेखौहाय गावसोरो लाबोनायनाय नाथाय बेयो गोदो बिपिएफ सरकारनि समावनो जाखानाय दा बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्तिनि गेजेराव गोबां फाराग दं जोंना सुक्ति हिसाबै बिटिसि सुक्तियानो साबसिनमोन आरो बे बिटिसि सुक्तिनि दारै जोङो 6 शिडिउलखौ मोननो हादों आरो बे बिटिसि सुक्तिनि दारै जोङो जोंनि बर' रावखौ 8 शिडिउलनि मोनसे लेंगुवेज हिसाबै जोङो थिसनथाइ मोननो हादों आरो जोङो एपिएससि इउपिएससि बायदियाव दिनै जों अपसनेल साबजेक्ट हिसाबै जों गनायथिनाय मोननो हादों जोङो दिनै पिएइचडिखौबो जोङो बर' आयदायावनो जों खालामनो हादों दा बिटिसि सुक्ति जुदि सिगांग्रो जायामोनब्ला जोंनि हारिया गोबां खैफोद दंसैमोन नाथाय बिटिसि सुक्ति जानायनि उनाव गोबां बर'फ्रा बासायजानायखौ मोननो हादों नाथाय बिटिआर सुक्ति जानायनि उनाव मा जाहैखो गासिबो बुस्थुआनो उनफिनजोब्बाय दा फारागा बेनो दिनै आं मोनसे खोथा बुंनो सानबावगोन जे बिथांमोना एलायन्सनि मोनसे गभर्नमेन्ट दादों बे मोनसे एलायन्स जायो नामा बिटिसिआव 40टा समस्ति दं 40टा समस्तियाव 40 जन थांनाय काउन्सिल इलेक्सनाव दै 40टा समस्तियाव 40 जन बिजेपिनि केन्डिडेट दङ आरो बे 40टा समस्तियाव 40 जन इउपिपिएलनि केन्डिडेट दं दा बे मोनसे एलायन्सया जे एलायन्सया ओरैबायदिसो जानांगौमोन जे अबेबा मोनसे समस्तियावहाय इउपिपिएलनि केन्डिडेट दङब्ला बेयाव बिजेपिनि थानो नाङामोन अबेबा समस्तियाव बिजेपिनि केन्डिडेट दङब्ला बेयाव इउपिपिएलनि थानो नाङामोन नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जे सरकार गोदो मा खालामोमोन जों स्टेटआवसो एलायन्सखौ खालामोमोन जोङो 40टा समस्तियाव 40टायावबो जोङो स्टेटआव जाय गभर्नमेन्टजों जाय पलिटिकेल पार्टिजों एलायन्स खालामोन बिथांमोनखौ जों गेलेनो चान्सखौनो होआमोन जोंना बिटिसिआव 12टा एसेम्बलि सिट दङ
नाथाय जोङो एसे किं मेकार बिपिएफ पार्टिया जों दिसपुराव जिरायहोन मादि जों 12टा समस्थियाव जोङो 12 जन बिपिएफनि MLA हिसाबै जों फसङोमोन आरो 3 एकदम मिनिमाम 3 जोङो मन्थ्रि मोननो हायोमोन नाथाय आथिखालनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जानाय जायफोर MLA सुक्तिनि उनाव जानाय जायफोर MLA बिथांमोनना मा होनो सासेल' मन्थ्रि होमबा नाय बेसेबां डाउनाव फैखो गोदोनि बिटिसिनि हालोद दानि बिटिसिनि हालोद नायोब्ला जोबोद दुखुनांथाव आरो आं इउजि ब्रह्म बिथाङा जे मोनसे डिपार्टमेन्ट मोनदों डिपार्टमेन्ट अफ बड'लेण्ड डेभेलपमेन्ट आं दाख्लैबो फेसबुकाव बिथांनो मोनसे कमेन्ट होदों बे डिपार्टमेन्ट अफ बड'लेण्ड डेभेलपमेन्ट बेनि आन्डाराव मा स्किमफोर दङ मा फ्लेक्सि प्रग्रामफोर दङ मा इनिसिएटिभफोर दङ बेखौ नोंथाङा फोरमायनानै होनो हागोन नामा दा बे डिपार्टमेन्ट अफ बड'लेण्ड डेभेलपमेन्टनि जोहै बबेबा बिटिसिनि बे बड'लेण्ड हालामनि बबेबा ओनसोलाव माबाफोर जौगाखांनायनि खामानि मावनो हादों नामा होननानै दा इउजि ब्रह्म बिथांनि जे फेसबुक पेज बेयाव नुनो मोनो जे बिथाङा सासे थुनलाइजों सोमोन्दो गोनां नंगौ आं बेखौ बाख्नायो बिथांखौ जे बर' थुनलाइखौ बिथाङा सिबिग्रा मानसि नाथाय दायो बिथाङा राजखान्थियाव फैबाय नो डाउट डेट राजखान्थियाव थानायजों लोगोसे थुनलाइखौबो सिबिनो हायो नाथाय बिथांनाव माखासे गियाननि बाथ्रा बे पस्टखौल' होनाय नुयो नाथाय बेफोरबायदि गियानखौ होनानै दिनैनि दिनाव जे मोनसे डेभेलपमेन्ट लाबोनायनि खुनु माने जाथावगौखौ आं नुहुराखै खोथाखौ खम बुं खामानिखौ गोबां माव जोंना हाग्रामा महिलारि बिथाङा खोथाखौ खम बुङो गोबां मानसिफ्रानो बुङो माने खोथा रायलायलाबायनानै जाय मानसिया खोथाखौ गोबां बुङो खामानिखौ खम मावो नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा खोथाखौ खम बुङो खामानिखौ गोबां मावो आरो बेनिखायनो दिनै बिटिसिनि महरा बेफोरबायदि दा दिनै बिटिसिआ ओरैबायदि मोनसे पावारफुल हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिपिएफ हान्जा सरकार दानानै मोनसे ओरैबायदि गेरेमसा बिटिसि दाबाय जेराव जे कुनु सेपारेट स्टेटआनो इन्डियायाव बिदि मा होनो गेस्ट हाउस लुनो हायाखै नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा खम समनि गेजेरावनो गोबांथार गेस्ट हाउस लुनो हाबाय जेराव जोंनि बिटिसिनिफ्राय थांनाय माखासे सुबुंफ्रा खैफोद आफोद जायोब्ला बैफोरबायदि गेस्ट हाउसावनो थाथ'नानै गावखौ खैफोदनिफ्राय बासायजानाय बेखौ मोननो हायो नाथाय प्रमद बर' बिथाङा आसामनि बाहेराव दिनैसिम मोनसेबो गेस्ट हाउस लुनो हायाखै हाग्रामा महिलारि बिथां लुनाय गेस्ट हाउसाव बिथाङा जिरायनानै आराम लेक्सार मारिबाय थायो बेखौ नायोब्ला नुनो मोनो गोबां फाराग दङ दिनै बिथांमोना CSB बर्डनि जि आथिखालनि थासारि हाग्रामा महिलारि बिथांखौ केस होदों होननानै बुंबाय थादों दाख्लै बिथांमोना दाफिनबाय नाथाय बे बुस्थुआ गभर्नरनि मोनसे एप्रुभेल गैया दिनैसिमाव सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनि थ्रुयै साबेसे मानसिनो साख्रि होनो हाखो आंनो बेखौ नांगौ दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा बेखौ रोखायै आंनो बा गासै बिटिसिनि रायजोफोरनो फोरमायनानै होनांगौ दा बिथाङा खुगायाव जोबोद गोदै बुङो नाथाय खामानियाव मोनसेबो गैया दा दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बिथांखौ एसेबो गनायलिया आरो बिटिसिआव बिपिएफखौनो मोनसे सेन्सुरि सालायनो थाखाय स्कप होनो थांगासिनो दङ हिनजावफोरनि खामानिया हौवाफोरनिख्रुइ मोनसे बारानो बबे मोनसेया बाराथाय हौवाफोरनिख्रुइ हिनजावफोरनिया मोनसे बारा ओरैबादि बारा समान खामानिखौ मावलायलायबाय थायो फुङाव दर खेवनायाबो हिनजावनि दर सुंनायाबो उन्दुजासिम हिनजावनि बेयावनो मोनसे बारा जाहैदों ओंखायनो हिनजावा बारा रागा जायो जायखि टाइमाव दर खेंना होनो बायो बेफोरबायदि खोमा आंबो उनावसो बुजिदों मोथो सिरिनो जेन तेन दरजाया खेंनानै होबाय आंबो मोथो उन्दुहैबाय मेंनायजों जाबजों बारहुंखानि खारनाय इसोर बबेबा बिफां बायसिनगौबा थिं जाबसिनगौबा सानै न' मोनफैनाय बेनिफ्राय सोरांबाय जेब्ला सोराङो सोरांनाय लोगो हिनजावाथ' आरो दरखौ खेबसे खेवबावनांबाय सिबबाय मेगना नायनो हाया खोमाया थोंग्रै नुखायदे आंनाबो बिमानि खर'आ बिमानि फिसाया दाउलाया थोआखै अस्लि खोथाल' बुंबाय थाबाय मा जाखोथाय आं जेबोखौनो फात्ताखौ नुनाखिसै नांबावगौ
ए जेबो बुजाखसै उनाव थानो हाथारो जेनथेन बुंहरनायसै मुबुर मुसिनो बै नोंहा मा जादोंलै हा नोंहा मा जादों जायाखै दाउला जायाखै बैसां सिङाव नाय बै बैसां सिङाव नाय बै बैसां सिङाव नाय होनना যোৰহাটত বিজেপি হৰাটো 100% খাটাং বিজেপি হাৰিলে 100% খাটাং মই অখিল গগৈ আপোনাৰ মানে যিমান ফেন ফলোৱাৰ আছে যিমান বন্ধু বান্ধৱ আছে শত্ৰুৰ সংখ্যা শত্ৰু বুলি নকওঁ ৰাজনৈতিক শত্ৰু কম নহয় সুযোগ পালে আপোনাক ওপৰত উঠাই দিয়ে আৰু সুযোগ পালে আপোনাক একেবাৰে নমাই দিয়ে এতিয়া এও থাকিবই এনেকুৱা লাগে নেকি এতিয়া ধৰক মই পীযুষ হাজৰিকাৰ কথা ক'লো পীযুষ হাজৰিকাৰ লগত আপুনি একেলগে ছবিবোৰ বাৰু এতিয়া দেখুৱাৰ প্ৰয়োজন নাই একেলগে আপুনি হাতত ধৰাধৰিকে আপুনি গ'ল কাজিৰঙাত একেলগে পইচাও লোৱা নাই এই মানুহবিলাক অলপমান কনফিউজ হৈ যায় খুব ভাল নেকি পীযুষ হাজৰিকাৰ লগত বন্ধুত্ব বা মুখ্যমন্ত্ৰীৰ ক্ষেত্ৰত আপুনি একেবাৰে যিমান বেছি সমালোচক কেতিয়াবা আকৌ মুখ্যমন্ত্ৰীৰ কথা ভালকেও কৈ দিয়ে মানে দুটা বস্তু আপোনালোকে চাব 1 নম্বৰ কথাটো হ'ল যে এই সময়খিনিত মোৰ ভূমিকা মূলতঃ বিধায়ক হিচাপে হয়নে আগত তাৰ আগলৈকে মোৰ ভূমিকা আছিল বেসিক্যালি এজন এক্টিভিষ্ট বা আন্দোলনকাৰী হিচাপে হয়নে বিধায়ক হিচাপে মোৰ মূল কামটো হ'ল বিধানসভাত মই চৰকাৰখনক বিৰোধী পক্ষ হিচাপে মানে সমালোচনা কৰা বা চৰকাৰখনৰ ভুলবিলাক আঙুলিয়াই দেখুৱাই দিয়া আৰু যদি বিধানসভাত যদি চাই মই অৱশ্যে গোটে ডাটা উলিয়াই থৈছো এতিয়া আপোনালোকক মই ডাটাখিনিও দি দিব পাৰিম হ্যাঁ যে গোটে বিধানসভাখনৰ ভিতৰত মোৰ ভূমিকা কেনেকুৱা আৰু অন্য বিধায়কবিলাকৰ ভূমিকা কেনেকুৱা